जों तिप्रा सारक सरकारनि थानिव कुइसन सोंलायबाय दे कुइसन खेनो क्लिनिक विलेज एवारनेस न तैवै जोंनि गामियावनो जों गोसों खलायानि बाङै टुरिजम एट्राक्ट खलायानि बाङै दल बायाब्रब साबस्क्राइब फलो खायने बाङै नि बाङैले फिरेनो फिया जों बेलायने हेल्प मावो तेबो फान फाइबो भिडियो कटाल कंटेंट क्रिएट खायने बाङै सो हानि बाङैने नों प्लीज जोंनो हेल्प खायदि बा फान रदि बाइके हमनाले ताबक जों खोनावो बैनि स्टेट रो ओंखेनो ताबक सरकारनो अनि गामि बर'नो प्रमोट खायने माने मोटिवेट बा अवेयरनेस रो नि बाङैनि बाहायखाय माल कायसा प्राइस हाई सिस्टम दिखलायबो ताबक ओ गामियाव गोसों कुक के जे फुनुं माना एक बছर परफांखा गामियाव जे गोसों कुक नाय बननो 3 लाख उनखा 3 लाख प्राइस मानाय बा 1 लाख उनखा 2 लाख 3 लाख के बहाय खेनो बैनि स्टेट ओंखो चिन नोटिस मिशन बैनि स्टेट ओंखो खायजा गै तंमानि रो जों खोनात्रंगो ओमहाय के अन गामि बर' रंनो गोसों के तंनि बाङै उत्साह रो फान रो कायसा माने कायसा बिजन रो के जों बहाय खेनो जोंबो चिनि जागाव जोंबो चिनि सरकार चिनि जे एडिसी नि जुनाल तंगो स्टेट नि ब्लॉक तंगो जदि चिनि सरकारबो वानसखं खेनो अरनि फान बायनो ब्लॉक लेवल डिस्ट्रिक्ट लेवल स्टेट लेवल हे खायो माने ता ब्लॉक लेवल अफ नायखां खेनो ब्लॉक लेवल न तयैनो और ब्लॉक जे एरिया अ तंमनि न तयवे जे ताबो 2024 माने 2024 जे गोसों के तंमनाय बन 2025 के रिजल्ट फाइने है सुबह ओ और ब्लॉक ने एरिया ओ सुबह कामी कसं को के तंमना के जे कामी कसं को के तंमना ने खनो कायसा प्राइस रो हता कायसा सम्मान रोला हा कायसा सर्टिफिकेट हाइफन का द सम्मान कायसा रोला हा कायसा रांनो तुइ बहायनो निनि ब्लॉक लेवल नि सिमी कबा ब्लॉक लेवल नि सिमी 3 लाख फंखा 1 लाख फंखा के यंग जुनाल नि सिमी वो 50 फंखा 1 लाख फंखा बहाय केनो ब्लॉक लेवल बा ब्लॉक सिं बा जुनाल सिं केनो एडिसी सरकारबो स्टेट सरकारबो बहायनो नायबो प्रमोट खायखां केनो चिनि बरक रक गोसों के गामिनो तंगानि सिं टुरिस्ट एट्राक्ट रक खायमन हायमा तंगो चिन गामिनो गोसों नायथाव के स्लानि बाङै तेरो सरकारनि थानियो त तंगो के सरकार खुंरबो प्रोवाइड खायदि खुंरबो खायदि के रेगा तंगो रेगा बायफोरनो कार फिमालांगा प्लेस गसकांगो खुंरनो तैबो के बाय खायबिन के चिनि पर्सनलबो कायसा मोटिवेट फाइ थांना दाने केनो जों बुक्सिनि गामिनो गोसों के तंगनि मुसुगो के चिनि पर्सनलबो जों पालो ओंखनो ऑटोमेटिक स्राङै थांना के चिनि गामिनो वाइसे जों मा केनो हेबिट्स जदि खायना मा हांखनो परमानेंटली ने चिनि अम हाके जों ओइ थांनाय हाय मा दं हायनि बांनो जों तांनो ओंनो सादि ताक जों सरकारनो क्वेश्चन सोंथाय ओंदे इया दे चिनि गामियावनो जों गोसों के तंगायनि बाङै प्रमोट खायदि होनो कायसा ताबो जों एडिसी गभर्नमेन्ट सिमिनोगो तिप्रा आइडल हे बस इनिशिएटिभ अमा हायखेनो अ बहायनो क्लिनिक विलेज बायफांखा क्लिनिक विलेज अवेयरनेस फानो ओंखा बहायखेन तैयैनो अमो कायसा बहायखेनो ताबंनि बसर कायसानो परेबो जे जोंखौ गामिखौ तंमने बनो अमा हायखे कायसा प्राइस रनाय हेनो बसर किसा चुक फान बायनो अमा हायखे खायतलां थाहांखेनो बेलायनो आलो जानाय हाय मा दंजागो केनिनि मटेले बाहायंजाक जों सरकार थानि क्वेश्चन खायनो नांगदे नांगिया निमथानि बाहायंजा कमेन्ट खाय साय खोनारदि जदि साजागला हांखेनो आजखेनो मो भिडियो जों शेयार खायलायबायनाय जाते सि सरकार आसक तंनाय रबो अमन नुगै कायसा बरन थानियावबो बरन गामिनो गोसोंखौ मुसुंनाय एंखे बरबो कायसा स्टेप नालांथों होननाय के हामबाय लाभ यु